जिला UPPL राजखान्थि हान्जानि दैदेननायावहाय जोङो 1 घन्टा नैबे अदालगुरि टाउन जोङो शहीद बिदि निफ्राय नैबे गलमा पुलिस पइन्टसिम जों 1 घन्टा रेलि लादों। मानोना फैबाय थानाय 8 जुलाइयावहाय भारतनि जि प्रेसिडेन्ट सिलेक्शन जागोन, बे हिसाबै NDA केन्डिडेट जोङो NDA नि पार्टी हिसाबै सासे ट्राइबेल लिडार झारखंडनि फर्मार गवर्नर द्रौपदी मुर्मुखौ पार्टी हिसाबै NDA अफिसियेलनिफ्राय डिक्लेयार खालामनाय जाबाय मैया। आरो बे हिसाबैनो जोङो दिनै गौरब जोङो दुगानाय मोनदों। मानोना सासे ट्राइबेल मानसिखौ दिनै भारतनि देरसिन जि अफिसियेल मोनसे बिबान बेखौ दिनै द्रौपदी मुर्मु बिथांनो होनानै दिनै नरेन्द्र मदि बिथाङा जे बुंदोंमोन सबका साथ सबका विश्वास, बे बाथ्राखौ जोङो सैथो थारैनो बिथाङा लाखिदों बेखौ जों सानो। आरो दिनै भारताव गोबां माने गोजौ थाखोनि माहारिनिफ्राय गोबांथार प्रेसिडेन्ट जाबाय। दिनै ट्राइबेलफोरनिफ्राय गोग्लैसोनाय जाथिनिफ्राय दिनै द्रौपदी मुर्मुखौ भारतनि सासे प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै NDA सरकारा नमिनेट खालामबाय, बे थारैनो बाख्नायथाव। आरो बिथाङा प्रेसिडेन्ट जानानै बे गोग्लैसोनाय माहारिनि थाखाय निस्सय जिखिनि पदक्षेप लाबावनांगौ, जिखिनि थांखि लाबावनांगौ, ट्राइबेलफोरनि दिनै हानि मोन्थाइनिफ्राय लानानै राव थुनलाइ हारिमुनि मोन्थाइनिफ्राय लानानै माखासे जोंनि बेदि ट्राइबेलनि मोन्थाइ बिथाङा प्रेसिडेन्ट जानानै निस्सय मावफुंगोन। आरो जायफोर राष्ट्रपति आगोलावहाय गुबुन गुबुन माहारिनि थाखाय मावबाय, दिनै गोग्लैसोनायनि थाखाय दिनै द्रौपदी मुर्मुआ मावगोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो दिनै NDA जोङो सरकारनि आरो दिनै भारतनि प्रधान मन्त्रि दिनै नरेन्द्र मदि बिथांखौ बयबो बे बिथिङावहाय दिनै गोग्लैसोनाय माहारिनिफ्राय दिनै राष्ट्रपति हिसाबै सायख'नायखौ बयबो साबायखर बावदों। आरो जोंबो आसामनि ट्राइबेल हिसाबै जोंबो साबायखर बावदों। आरो जों बिथांनि सायाव गोबां आसा दङ। बिथाङा दिनै बे गोग्लैसोनाय माहारिखौ बोखांनानै भारताव मोनफ्रोमबो माहारिनि मोनफ्रोमबो जाथिखौ समानै जौगालांहोगोन, बयनिबो इकुवेल राइट, इकुवेल जास्टिस, इकुवेल डेभेलपमेन्ट बेखौ लाबोगोन, जों बेखौ मिजिंथिदों। बेखायनो जोङो गौरबजों सेन्ट्रेलनि इन्सट्राक्सन मथे जोङो दिनै 1 घन्टा जों अदालगुरि डिस्ट्रिक्ट गासै UPPL नि वर्कार बिबानगिरि आरो ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, पेरेन्टस वमेन्स विंस आरो मोनफ्रोमबो PCDC नि चेयारमेन, मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लेंहरनानै जोङो नैबे थेलेब गाजा गोमजा जों रेलिखौ लाबाय। आरो जोङो दिनै साबायखर बावदों जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथां, जोंनि BTR नि चिफ प्रमद बर' बिथां दिनै खौसेयै दिनै खामानि मावलांबाय थागोन। आरो जों BTR ओनसोलाव जोंनि मावफुंनो गोनांखौ, जोंनि थागिबि मानसिफोरनि मोन्थाइखौ निस्सय बिथांखौ प्रेसिडेन्ट खालामनानै निस्सय मावबावनो हागोन बेखौ मिजिंथिदों। आरो बेखिनियानो जोंनि UPPL हान्जानि डिरेक्सन बायदियै उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL हान्जानि सिङावहाय मोनसे हान्जा सुरनाय जायो। आरो बिनि बिसेस कारनानो जाबाय दिनै भारत सरकारा सासे ट्राइबेल माहारिनि सासे आइजोखौ झारखंडनि जिथुनिखि एक्स गभर्नर द्रौपदी मुर्मु बिथांखौ NDA निफ्राय सासे इन्डियानि प्रेसिडेन्ट हिसाबै बिजाथि सायख'नाय जादों। आरो बे सायख'नायखौ जोंनि UPPL हान्जाया सापर्ट खालामनानै दिनैनि बे रेलिखौ खालामनाय जादों। आरो बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जोंनि बे बर' ओनसोल हालामनिफ्राय थामहिनबा BTR ओनसोलनिफ्राय जों फुल सापर्ट NDA नि सेलेक्शननि सायाव जों हरनाय जादों। बिथां जोंनि भारतबर्षनि प्राइम मिनिस्टार बिथां मदि आरो लोगोसे हम मिनिस्टार अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे जोंनि बे BTR नि चिफ प्रमद बर' बिथांमोन साफ्रोमनि जि दैदेननाय मोनसे सरकार दा सोलिबाय थादों, बे सरकार NDA सरकारखौ जों साबायखर होदों। आरो जों फोथायदों बिथां द्रौपदी मुर्मुखौ भारतनि सासे प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'नायनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल माहारिया जौगागोन। आरो जे दिनैसिम जे जोंनि ट्राइबेल माहारिया भारतनि दाब दाब जायगायाव गोग्लैसोनानै दङ, जाहाथे जेन बे गोग्लैसोनायफ्रा मोनसे इकुवेलिटि स्टेटासखौ भारतबर्षआव जों मोननो हागोन। संबिधानाव जिहेतु मोनसे इकुवेलिटि स्टेटासनि बाथ्रा दङ, भारतनि आयेननि नोजोराव, संबिधाननि नोजोराव साफ्रोमबो समान, बे समान मोनथायखौ मोननायनिबो बे मोनसे सिन। बेनिखायनो जों भारत सरकारखौ जों दिनै UPPL हान्जानि जानानै आं जोबोद साबायखर होदों। आरो बिथांनि बे सायख'जानायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिफ्राबो जौगानो हागोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि जों बे रेलिखौ खालामो। थारैनो देरहाखागोन, खारन बिथाङा जिहेतु मोनसे रुलिं गभर्नमेन्टनि NDA सरकारनि बिथाङा सासे बिजाथि,
बेवहाय कुनु पार्टिनि मानसिया देरहानो हाया आरो बे द्रौपदीयानो बेयो आल्टिमेट थामहिनबा भार्चुवेल प्रेसिडेन्ट अफ इन्डिया जागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360